नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामबायना? आधार कार्डखौ आपडेट खालामाखैब्ला नोंथाङा थाबैनो आपडेट खालामनानै ला। आधार कार्ड आपडेट खालामनाय सम सिमाखौ थि खालामनानै होबाय सरकारा। नोंथाङा 14 डिसेम्बरनि गेजेराव आधार आपडेट खालामनांगोन। सरकारा फोसावना होनाय समाव आधार कार्ड आपडेट खालामाब्ला नोंथांनाव खैफोद फैनो हागौ। आधार कार्डनि गासै खामानिफोरखौ सरकारा बन्द खालामनानै होसिगोन। जाय सुबुंफ्रा आधार कार्डखौ आपडेट खालामा बैसोर सुबुंफ्रा सानसे खैफोदाव गोग्लैनायनि आसा दं। माब्रै आधार कार्डखौ आपडेट खालामगोन? न'आवनो थानानै आधार कार्ड आपडेट खालामनानै लानो हागोन। UIDAI नि अफिसियेल वेबसाइट uidai.gov.in आव थांनानै आधार कार्ड आपडेट खालामनो हागोन। नोंथांनि जानाय फोरमान बिलाइफोरखौ होनानै आधार कार्ड बानायग्रा मावख'आव जमा होनांगोन। जेबो रां होआलाबानो खालामनो हागोन बैफोर आधार कार्डनि खामानिफोरखौ। आधार कार्ड बानायग्रा मावख'आव नोंथांनि डाटाफोरखौ होनांगोन। बैफोर खामानिफ्रा गासैबो जाखांनायनि उनाव नोंथाङा फोरमान बिलाइखौ लानानै फै। बे फोरमान बिलाइयाव URN नाम्बार थागोन। URN नाम्बारनि गेजेरजोंनो मिथिनानै लानो हागोन नोंथांनि आधार कार्ड आपडेटनि गासै खामानिफोरखौ। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन। 9954273079 जानबुं अनजिमायाव।